सा दिक्याजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान होनानै बरायदों। सा दिक्याजुलि ओनसोलनि टप 3 आवग्रिनाय फरायसा आरो रुंसारि प्रकुट दैमारि फरायसा थुलुंगा बान्था मोनगिरि फरायसा आरो सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय जायो। बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव खुंनाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि कमल कुमार मोसाहारि आरो बिबुंगोरा मनिन्दर मोसाहारिया बाहागो लायो। फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियावनो सा दिक्याजुलि दख'रा एबसुनि आफादगिरि रादाय बसुमतारी आरो ओनसोलनि गोबां मानिजाथाव सुबुंफोराबो बाहागो लायो। सा दिक्याजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा बोसोरे जोङो मेट्रिक थाखोआव सेथि मासियाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो आरो जोंहा थिखानाय मोनसे दङ जाय फरायसाया बर' बिजोङाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार लायो बेनो जोङो रुंसारि प्रकृत दैमारि फरायसा थुलुंगा बान्था होनाय जायो। दिनैनि हाबाफारियाव जोङो गोजोननाय मोनदों। जोङो एलकेडि कलेजनि प्रफेसार अपनिधर बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों। दा जोङो बिथांनिफ्राय गथ'फोरनि इयुन लाइफनि थाखाय जोङो नांगौ बायदि सुबुरुन जोङो मोननो हादों। दा बेवहाय जोङो खोब गोजोननाय मोनदों। जोंनियाव देग्लाय गासै 58 गथ'फोरा सेथि मासियाव उथ्रिसारनो हादों। बिनिनो जोंनि थांखि खानाय बायदि जोंनि सा दिक्याजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि थांखि खानाय बायदियै जोङो टप 3 जोङो साथाम मोननो हादों। बेवहाय जोङो जोङो गोग्गानानै लानो हादों। जोंनि सा दिक्याजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा सासे जोङो डिस्टिंसन मोननो हादों। स्टारखौ जोङो गासै 11 जन मोननो हादों। बाखि गासैबो 58नि गेजेराव गासैबो सेथि मासि आवग्रिनो हादों। सा दिक्याजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा 2023 मायथाइनि जा मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजनाव पास खालामनाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय जि हाबाफारि लादों जोबोद मोजां जादों। मानो होनबानो बिथांमोननि गुदि बर' थुनलाइ आफादा रिपर्ट होनाय बायदिब्ला मिथिहोनाय बायदिब्ला थांनाय 3-4 बोसोरसोनि सिगां बे ओनसोलाव फ्राय फार्स्ट डिभिजन पासआनो जायामोन। जाय साननिफ्राय जेब्ला बे सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बे फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लाबाय बै समनिफ्राय बे ओनसोलाव सेथि थाखोआव उथ्रिनाय गोबां फरायसाफोर ओंखारदों आरो दिनै आं बेहाय फैनानै मोनफैदों बेहाय सा 54 फरायसा फरायसुलिफोरा 87, 82, 83 बेबायदि जौखोन्दो लानानै बिथांमोना उथ्रिसारनो हादों। बे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो बेवहाय आं जाय फरायसाफोरखौ लोगो मोनबायदों बिथांमोना गासै बर' बिजोङाव फरायनाय आरो जोंनियाव मोनसे फोथायनाय दं गारजेनफोरनि जे जोंहा बर' बिजोङाव फरायाब्ला साख्रि बाख्रि मोना आरो गियाना जोंहा खम जायो बिदि साननाय जोंहा भुल धारना मोनसे दङ। नाथाय दिनैनि बे समावहाय बर' बिजोङाव फरायनानै बर'नि बिजाब माखासे फरायनानैबो बर' रावावहा लिरनाय बिजाबफोरखौ फरायनानैबाबो दुलाराय मुलुगखौ बेरायनो हानाय जोंनियाव नोजोरथि दं आरो जोंनि बर' बिजोङाव फरायनाय गोबां फरायसाफोरा दिनै दाब दाब जायगायाव थांनानै गावनि जि प्रतिभा बेखौ दिन्थिनो हादों। दिनै CIL नि खोथाखौ बुं, दिनै साहित्य एकाडेमिनि खोथाखौनो बुं, बेफोर गासैबो जोंनि बर' बिजोङाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनिनो बिहोमा आरो बेखिनियानो। आथिखालाव जे नैबे हालामाव फार्स्ट डिभिजन जानाय सुबुंफोरा बेसेबांखिनि आवगायबोदों दा बिसोरनि फार्स्ट डिभिजन जानाय हारखौ बेसेयावनो थोजासे होनना सानगोन नामा सार? जों मानसि माहारि नालाय जों अरायबो वान स्टेप गाखोनायनि उनावहा नेक्स्ट स्टेप जोङो बे साननाय जोंनियाव थायो। ओंखायनो देग्लाय जों 54 मोनदों। जों फैबाय थानाय समावहाय दुलाराय आसामनि बे टप 10नि बे थाखोआव जों जुदि फैनो हायोबा जों बेखौ हास्थायो आरो बे ओनसोलनि गोबां मानसिफोरनि जि माने उत्साह, जि साननाय, जे रंजानाय
आरो जि इन्सपाइरेसन बे माखासेया जोबोद गोसो थुलुंगाथाव आरो बे ओनसोलनि जायफोर दैदेनगिरिफोर दङ फोरोंगिरिफोर दङ टिउसन फोरोंग्राफोर दङ आरो गार्जेन लेभेलनि मानसिफोर दङ बिथांमोना ओरैबायदि गोसो थुलुंगा होनायखौ आं नुनो मोन्दों नङाबा दिनै बिसिम दावगानाय नामोन आरो इमिडियेट बेहाय मा होनो गोदान मुगानि बारा थाबैनो नांदों आरो गोबां जौगागोनखौ जों आसा फारिनो हायो आरो बे जिथु माने मा होनो बुङो फार्टिलिटि बेखौ जोङो सुबुंनि गेजेराव जों नुनो मोन्दों आरो जोबोद उद्योगि होननानै आं साननो हादों आरो बे मोनसे डेलिनकुवेन्सि जायो जोंनियावहा मेट्रिक थाखोसिम फरायनाय स्टुडेन्टफोरखौ जोङो एसे गार्जेन लेभेलानो जा जोंनि बिथोनगिरि दिथागिरि लेभेलानो जा फोरोंगिरिफोरानो जा बिथांमोना एसे नोजोराव लाखिबाय थायो बेखायनो मेट्रिक लेभेलसिम बिथांमोना जोबोद मोजां खालामो नाथाय कलेज लेभेलाव सहैनाय लोगो लोगो बिथांमोनखौ एसे हगारना होनाय जायो आरो कलेज लेभेलावहाय जायफोर फोरोंगिरि थायो बिथांमोना एसे बिथांमोननि अधिकारखौ बांसिन होनो लुबैयो दा दिनैनि बे समाव जों आं कलेजाव फोरोंगिरि हिसाबै दिनैनि बे समाव कलेजाव थांनाय फरायसाफोरखौ जों जुदि बोनथुमना लाखिबाय थायोब्ला बिथांमोननि फ्रेन्चाइजखौ जों जुदि सेख'बाय थानो नागिरोबा बिथांमोननि हयथ' मेन्टेल जि ग्रौथ बे जानाय नङा साननानै जों हगारना होयो नाथाय सुबिदाखौ लानानै बिथांमोना एसे गोदाव सोराव जायो आरो सुबिदाखौ बारा लाद्रायो बेखायनो गोदाव सोराव जायो थेवब्लाबो जों हानायखिनिखौ जोंनि कलेज लेभेलाव जोङो मा होनो बेखौ जों मेन्टर मेन्टि ग्रुप मोनसे दानानै जों बिथांमोनखौ एसे बुजायनो सेस्था खालामो स्टुडेन्टफोरखौ थेवब्लाबो माखासे साननाय हनायनि एसे सोलाय सोल'नि थाखायबो एनभाइरनमेन्टनि थाखायबो जों एसे गोदाव सोरावखौ नुनो मोनो मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों स्लट लानो हागोन